जाखादा गरम गरम ओइ नामा दस्रासो नै नामा दस्रासो दस्रासो औ नै माबा नै आं खोन्थाहरनि र' है आं साहा लोंदों होनदां माने बायदां साहाखौ आदानो होदो नै आदा लोंहाय जायगाया देवहासि सिङिमारिसो ओमफ्राय नामा माबा RSB दिनेश गयारि हेल' आदा हेल' ब्रादार आमगुरि बाजाराव दङलै एसे टाइम पास गोजांनायानो खाराखै आं बङाइगावआव थांना फैदों ओरैबायदि थान्दा ओमफ्राय हाद्रियाबो ओरैबायदि फुयोना दायो ओमफ्राय खाथबलाबायनानै फैबाय आरोना कमेन्ट खालामनो हागोन दे दसे रायज्लायनो होननानै लाइभआव फैदों आं खोनाबाय ओमफ्राय महिमा ब्लग RSB लिबाय आसाम बबाव दं आदा आं आमगुरि बाजाराव दङ नानि ओमफ्राय दसे साहा लोंदों आं ओंखाम उखैना INN बर' बेर' नार्जारियाबो सोंदों बहाय दं आं आमगुरि बाजाराव दं आरो ओमफ्राय दिनेश गयारि मा खालामदों साहा लोंदों नै साहा नोङो माबा हरसाय बे वाट्सआप नाम्बारजों हरसाय आङो ओमफ्राय दाफु बस जा गोथाव जाबायलै आदा लोंदो आदा RSB लिबाय दा इनफ्रा ओमफ्राय फिथाबो नै फिथा बरिया ओमफ्राय खाख्लारि मा होनो खाख्लारि इस्लारि होनदों नै मा मेथाइ जाखो आदा नैबे पियाजि नैबे माबा फिथा ओमफ्राय PVT नैबे बुगुनि PVT प्राइभेट लिमिटेड आरोखि जायगाया देवहाटी महिमा बड' ब्लग आसाम आङो जादों नै फिथा बायदिसिना आरोना जास्ट ओरैनो नोंथांमोनजों दसे रायज्लायनो लुबैनानै फैबाय हाबाय हा ले मा जाबावनांगौलै ओरैबायसा नों मा मिस्ट्रि जाखो माबा महिमा ब्लग आदाया बहानि बबेनि चिरां खैला मैलानि हेल' फैराफै जिरायफै निउ बड' बहा आं आमगुरियाव दंलै निउ बड' नाखौबो बोलै होफैसै मानो सासे मानसिखौ लाइभआव लाबोनो नागिरदोंना लाजियोसो फैया खालि কি হয় আরে ফেরা টেলিফোন করি আরে गोथाव जाबायलै आदा जा रौलाया गोथावाबो गोथावखालै ओरैबायदि गोथावखानो मालै गोदारा जागोन ना जा मिसिनालाय बायदोनि खामानि गैया मिस्ट्रि लांनो बानायदों हा बे साहा लोंबाय थानायखौ सिनायोना सिनाया ओरैबायदि औ दादाया ओमफ्राय लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन दसे रायज्लायनो टाइम दं आङो ना नोंथांमोनजों ओरैबायदि रायज्लायनोसै ओमफ्राय माबा होनदोंनो काफिदेब बसुमतारिया बहा दं ब्र' आं आमगुरियाव दङ आमगुरि बाजाराव दिनै बुधबार ना आमगुरि बाजाराव दङ आरो जास्ट बङाइनिफ्राय फैदों आरोना ओमफ्राय बङाइनिफ्राय फैनायखाय हाद्रि दुला दुलि खुयोना जास्ट दं आरो ओरैनो माने गोजांनायाबो थान्दायानो खाराखै ओमफ्राय खाख्लारिया ससमाखौ खुनो थिनदों नै हाद्रिलाय ओरैबायदि गोजाङो ओमफ्राय ओंखायनो आं गाननानै दं आरोना नोंथांमोन ओजोंहाय गुरब्लाब्लानो गोथावथार
ओरै फैरा जिरायनायखौनो साला रं नाम्बारल' रायलायलै लेक्साराया खालि रं नाम्बारल' रायलायो कमेन्टखौ नायलांगोन दे गावसोराव रं नाम्बार लाबायगोब्रा निउ बड' चेनेल मोनथामा लाइभआव गैया नामा मोनथाङा दा सोर जालाय गैलासोलाय निउ बड' दा बारा फैयालै इयो मानसियालाय सोर आंखौ सोंजानायनि आखाया फिसाल' दं निउ बड' कमेडि सोर इयो मालायबा नोंखौ सिनायालै आं नोंखौ सिनायोब्रा इयो जिखिजाया नोंबो सिनायोब्राखौ ओमफ्राय एगजाम बाबु 100K बहा थांदोंलै आं माबायाव दङनो आमगुरि बाजाराव आरोना बै आंखौ सिनायग्रा मोजां खोन्थाहरसाय मयनि कमेन्ट खालामफिनोलै निउ बड' कमेडि आंखौ सिनायग्रा निउ बड' कमेडि मोनथाम एसे सा लोंनाया सा लोंगासिनो इयो ओमफ्राय मा होनदों बासन्त बर' राजु नार्जारि दामफिनबायरा ओमफ्राय हाय आदा मा खबर फ्रम कर्नाटका मोजांलै ब्रादार ओरैनो जास्ट दङ आङो थान्दा जादों जोंनिथिंजाय दं नोंना साहा लोंगासिनो आं दखानाव ओरैबायदि गुसु बोथोर ओमफ्राय मोजां दा ने ब्रादार ओमफ्राय राजु नार्जारिया दामफिनबाय सिख्लानि नाम्बार हरलाय आदा सिख्लानि बे हिनजाव गोनांफोरनाव बे सिख्लाफोरनि नाम्बार मोनो जाम्बालै नों सेंग्राफोरनाव बिदिब्ला आंनि गोलायबावबाय ओइ बाजार सामस मोनसे लाबावलाय सिख्लानि नाम्बार गैयालै फंबायफोर आंनाव ओमफ्राय फ्रम दुबाइ ब्र अके थेंक इउ अस्सलाम वालेकुम हायगोन रायगोन दुबाइनिफ्राय हरनायनि थाखाय अस्सलाम वालेकुम ओमफ्राय खबर सबर मोजां ना निउ बड' जनिसो आंनो जनिसो जनिसो नै होनायखौथ' आंलाय सोरसो सानदों जनिसो आं बां नै आदा मोगथांबो दं नों दा मोथांबो दंलै सिसलि आदा मोथांबो दं गोजाङाखै नामा थैस आदा मोथां नालाय सानैबो आदासो औ नानि मेजेम दंसिनोलै बेवाइसो रायो आंनि बेवाइसो बेवाइसोखाद्रा प्रफाइल नायगुनांलायखाबाय बियो प्रफाइल पिकचार नायगुनांलायखाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे बेनिफ्राय माबाया मा होनदों नै राजु नार्जारिया नोंसिनि फेमिलिनि भिडिअ लाबो आदा जागोन थेंक इउ फेमिलिनि भिडिअ आङो लाबोगोन दे र' दिनै मा दिनमोनलाय बुधबार बिस्थिबार सुक्रुबाराव लाबोगोन आं दे थेंक इउ लाबोगोन जों गाबोननिफ्राय अरुणाचल होस आं एफा गोजांनायाव थाङो बादलै माला थाङाखौ गाबोन ओमफ्राय गाबोन थाङा माला फैफिननाय गाबोन थांनानै जों 6-7 मास आं ट्रेनजोंसो फैफिननांसिगोनला जोंनो नाबायदो जों बेसेबां मोनोगोन जमा रानबाय फैसाया ओदलाथो 5,000 मोनला 2,500 आं नोङो फन खालामा थाङा आं साननैसो लेटनि उनाव थांगोन आं ट्रेनजों थांगोन आं दे आं थांखागोन अरुणाचलाव ओमफ्राय नोंसिनि फेमिलि अके ओमफ्राय बसन्त बर' मोजां आदा थेंक इउ नै साहा लोंबावनोसै आङो दे मोजां आदा ओमफ्राय मा र' आदा निरन साहा कापसे लोंलांदों ओमफ्राय आंनि माबा सियाजि मोनसे फिथा मोनसे गुगुनि मोनसे साहा कापसे दंनायसै आरो नों माहाजोनसिनलै इयो
ओइ अरुणाचल थां औ अरुणाचल थांमारनोसै दा ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दसेल' थाखागोन आं लाइफआव आरोना जास्ट ओमफ्राय मा होनदों नै 19 सुक्रुबाराव सभा दं दा खैला मैलायाव देखायदे आं भिडिअ लाबोगोन दङथ' दङ बिराद गिदिर दं आरोना ओमफ्राय देखायगोन आङो मथा मथि नुगोन आंनिफ्राय गाबोनफोरनो नुगोन फार्स्ट भिडिअ ओइ सभाया मालानिफ्रायमोनलाय 19 आচ্ছা नोंसिनि ने बिराद गिदिर दा औ अल माने NLC नि माबाफ्रा फैजोबगोन आरो बेयावहाय नुगोन आं लाबोगोन दे थानायखिनिखौ बिराद मोजां बानायनानै हगारनो नाजागोन आङो थेंक इउ सोलै दे बाबु हायोला गयनिबो गालांबावद्रा फैसालाय दङ दे आंनावबो अरुणाचलाव थांनो लानायनि नै बेलाय नै अरुणाचलाव थांनो लादों ओइ आं थांफैगोन दे मोथां सप्तासेनि उनाव थांगोन रा दे कमेन्ट खालामलाबावदो लोगोफोर दसे थोद ओरैबायदि गुसुलै ओरैबो थोद साहा दैद्रायदोंलै बाजै साहा दैद्रायदों ओमफ्राय लोगोफोर माब्रै दंलायो खबर सबर निउ इयारनि सोरबोरै अबाव पार्टि जालाखो दाबो 17 जन दं दसे आंजों लाइभआव थानायनि थाखाय स' थेंक इउ बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय मानसिनि खर'जोंसो गाहरबाय कमेन्ट खालामबावनो हागोन दे सोर दं खालामाखैबा ओमफ्राय ओइ मोथां सिनिथा थाङो गारियालाय गामलाय गङै माहाजोननि गोजा होदला आं थांनो मोनगौमोन दा गाबोन ओंखारनो ने खयथायाव ओंखारनो ना दा हराव ओंखारनो आं थांलाबो थांनाङालै आं गय जागोन रा नानि मोनसे ओमफ्राय एसे गिदिंलाबायनि बिदिबो जायोलै आंनि समावहाय खर' गाज्रि जाला बियादै मोथाङा जाहोबाय आङोहाय साहा औ फंबाय आं उखैनो हाखालै मारा मानसिफ्रा बे बल्दारफ्राबो गेसाव गोजाजों र' बे केमेरा देखायनि आं बे बल्दाराखौ जाजाबो दे बिसिनिखौ गेसाव गोजा बिसिनिहा दावदैफ्राबो गेसाव गोजा दाजाबै आमगुरा फैला नैबे सिगांनि रिलायन्स अफिसनि साहाजों बे मैगं दखान खाथियावहाय साहा दखान होयो नै गासिबो गेसाव गोजा बिसिनिया बुगुनियाबो सेवजोब्बाय नै मैया मोनानि बेलाय रावबो दाजाफै दे गेसावखौ सिसिलिया हमबाय नै खयला मैला देखाय दे आदा भिडिअ लाबो हमदोंलै नै देखायगोन आं दे गाबोन सुक्रुबाराव देखायगोन आं सुक्रुबाराव दिनैथ' आं आमगुरि बाजारावसो दङ नैबे मैगं दे हामबायसैलै फंबाय फन खालामबाय आं दे सोलाबोला नै आदैनो बल्दार आं बाजारखौ एसे देखायफिननोसै दे लोगोफोर आमगुरि बाजारा मा रोखोम थाथ' दे आब' बाजैबो होनो आब'बो होनोलै आंनिया थाथ' नानि दा मैगं बाजार दे नायदोंनो आमगुरि बाजाराव सबसे दाम खमनि मोनो दै मैगं थाइगंफोरखौ मानो होनना बुङोब्ला माखासे बेफारिफ्रा बेनिफ्रायनो बायस'नानै लाङोना बहुद खमावनो मोनो ओमफ्राय नायनो गोसोफ्रा नायदो कमेन्ट खालामनो गोसोफ्रा खालामनो हागोन आरो ना
फैबाय जेला जेबो भिडिअ गैया ओंखायनो जास्ट आं नोंथांमोनजों थानोसै आरोना लाइभआवहाय दसे नांलायखाया मैगङा एभेलेबेल ओंखारखायो आरोना बिक्री हुआ ना दादा बिगला ए हो আছে আচ্ছা ওই যে কি দাম পোয়া এই 10 টাকালো না ফানলুয়া নাই এটা 10 টাকা কেজি আচ্ছা 10 টাকা কেজি না এটা 15 টাকা গোটা আচ্ছা কম উঠিলে 10 টাকা দিব না সব নিলে সব নিলে 10 টাকাও দিব না সব নিলে 13 টাকা ধরি এটা মুলাটো 10 টাকা কেজি মুলাটো পাল্লা নিলে 6 টাকা 6 টাকাल' কেজি बावनो नै फाल्ला लांला थाइबानिबो मोनबावनो हागौ थाइबानिबो मोननो हाबावगौसो आरोना खोनाखाबाय दा मैगंफ्रा दाम खम आरोना ओमफ्राय बेखौनो नोङो बेलेग बाजाराव बायना जादों मुलाफ्रा 20 टाका 30 टाका केजि नङाला मोननाय नङा आरोना ओमफ्राय दसे बेरायलाबायनो माथो कमेन्टआनो हरथाराखैरा मोजां मोजां मा बुस्थु मोनोलै नै बेयावबो ने बागि बे फारलें मोजां मोजां मोनो के माहाजनथा यार हे बहिया आसे जे दा मा नांगार मबाइल दखानथा ओइ मबाइल दखाना बिनि नै आं फारलेंखौ सोंनोसैलै बेसेबां दाम होनो ओरैहाय ओइ दादा ओइ फारलेंथा कि दाम रे পালেংটা মেলা মেলা দাম আছে রে কোনবাটা 8000 কোনবাটা 9000 কোনবাটা 7000 কোনবাটা 5000 এগুলা কিমান পৰিব এইটো এগুলা 6000 পৰিব আচ্ছা আচ্ছা 6000 খানি मोनो नोलै रायजोफोरनि लांफैनो हागोन मेला दाम আছে মানে नोंसिनिबो बायनोसै ओइ ওই যে খুরজাপটা আছে 9000 শিশুটা খুরজাবনিबो दं होनो आं এটা কি सिगुन ना এগুলা এটা সিগুন না কিসের केक्रासि ना ए नै मोजां मोजां मोनोथ' नै बिराद मोजां मोजां मोनो नै आब'आबो बायबावदोंसो नैबे खुजाबनिनो आरोना बरिया बरिया बानायनो एभेलेबेल मोनो आमगुरि बाजारावबो नै आलना बायदिसिना फारसेनिफ्रायनो मोनो मोजांथार बायलागासिनो नै नैबे माबा अनायनिसो नां बुस्थुआ नैबेला हले मोजां बे बेला उन्दैया नैबेला मोजां बेसेबां होनदों बेबाखौबा 6 ए कयजन घुमा जाबो इथु 3 जन माबा बे इदिनो माबा टेम्पो मारिनाल खोमा टाइट दिले शक्त हबो আমরা কি খাটেটা केक्रासि आंबो केक्रासिसखा आंनिया नै इदियाखौ गोरलैयाखौ लांब्रबना लानानै बावदोंसो ओरैनो नमलाथाय लुसिल मैया आगत लवाथा घरत बेग्रा हसेयावल' बायदो नोंसिना ओमफ्राय नै आलनाबो मोनो आरोना ओमफ्राय मा होनदों माधु अफिसियेल निउ फ्रेन्ड लोगो जागोन नामा आदा जागोन खुनु टेनसन गैया ब्रादार आंनि माबायावहाय बैयावहाय जेखिजाया कमेन्ट मान हरनानै दोन दे दा खुनु टेनसन गैया आं दा नायनानै सापर्ट खालामना हरगोन दे नोंनिबो चेनेल दङब्ला ओमफ्राय जास्ट ओरैनो लाइभआव फैदों दे माबायावहायसो आमगुरि बाजारावसो दङ आङो दिनै जेबो भिडिअ लाबोनाय जानाय नंला आं मानो होनब्ला आं टाइमानो एडजास्ट जायाखिसै आंहा बहुद खामानि दङना दिनै बङाइयाव थांनानै हाखु दाखु फैबाय आं ओमफ्राय ओरै गिदिंनानै फैबाय आं एकदमबारे खामानिया बिजिना आंना दिनैहाय बेखायनो आं भिडिअआलाय दङ ओमफ्राय इडिट खालामनो समान गैबावखा ओरैबायदि आरोखि ना दा थेवबो ओरैनो थाबायलाबायनानै लाबाय आं लाइभ ओमफ्राय नै बसआ मा बायदों मा बायाखै माथो बायदों लाइभसोलै नुगासिनोसो दं नुगासिनोसो लाइभसो ओमफ्राय नै
লাভ থাকে এনেকুৱা বিচাৰিলে থাকে কোনোরকম পেট ভাতটা চলে হয় নাকি হয় অ ঘৰটো ক'ত ঘরটা হচ্ছে লক্ষ্মীপুর আচ্ছা দে ভালো কাম কৰিছে গাড়ী লৈছে হা ওইখানে গেছিল কালামাটির যাম খালামাটি হ্যাঁ তই আগত ফুৰা যাব লাগিছিল যাবারে দেওয়া নাই গেটত খাই গেটত গেটত খাই যাব দিব নাই ওই যে ওই ফেলে লাস্টটা ভূটানত হয় হয় ভূটানো যাব নালাগে ৰা কালামাটি বেলেগ কাণ্ট্ৰিত কিয় যাব লাগে কালামাটি পিকনিক খাই আছে না হয় এই আমাৰ জাগাতে বেচাবি আৰু কি আমাৰ ইণ্ডিয়ানতে বেচাবি বেলেগত পাৰ্মিশ্যন পাইলেহে যাব পাব মই তো বেচাই আছে বাকমারা মন্ত্রী যায় অ বাকমারা সেইদিনা কি 500 টাকাৰ বুনিয়া বুজিয়া থা 2500ত বেচাইছে 2000 লাখ হয় একদম পুৰা বিক্ৰী হয় কালামাটি হয় হয় ওজনে যাবার চাইছিল তই 2000ত বুট লইলে 10-12 হাজাৰৰ বেচাবাৰ পাব ই কিনি 10 টাকা যাবারে না তাই যাবি ওই যে বুলাঙা দেখাল 2500 नि তো 500 नि बुगुन बुटफ्राखौनो माबाखलायनि 2500 खलाय थादोंरा তোমার মানুষ औ दान्दैसेन जोबखायो কুমলা লয়ে গেছিল ওটাকে যাবার দেওয়া নাই কমলারা বিকিনা হরে এফালে বেশি ভুটানত আছে যে আছে যে কিবা 12 বাজাহে বেচাব লাগে এফালে গিলে আৰু তামোল কিবা কিবি না নানি নানি মাল 20 টাকা হাই হিন্দেবাল নানি 5 টাকার মাল 20 টাকা এনেকা আছে थाथ' एसे बेरायलाबायनोसै आङो दे नायलांनो हागोन लोगोफोर नै कमला भुटाननि कमला बे आदा दादा ना रागिसरानि बसाबेन रेफेरा ओरै थाखायसो मैगंफ्रा ओरैहाय नै लकेल मोनो आरो लकेल मैगं मोनो ओरैहाय मोजां मोजांनो ओमफ्राय मा मोनो नायना लादो नै ओरै आदा बिरजन ओमफ्राय नै ओरैहाय लाफा लकेल मोनो नै मा गाइखेर लकेल मोनगोन नै थाइगिर फिथाइ मोनो हनै दा लोगोफोर दोनथ'नायसै आङो दे जायफोर मा होनदों नै सिलसिलिया मा लाया आदा बङाइगावनाव आं बेंकआवसो थांदोंमोन नानि एसे खामानि दंमोन बेंकआवहाय ओइ ग्रुपनि एसे खामानि दंमोन फिसानो क्लाबनि बेयावनो थांना फैब्रबदों आङो ओमफ्राय दसे लाइभआव थाबाय नोंथांमोनाबो दसे थाफाबाय बिराद गोजोननाय मोन्दों दा आङो लाइभखौ बेखिनियाव दोनथ'नाय जानोसै दे बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय बाय बाय